Amai, नोंसोरो आंनि मोजां मोननायखौ मानो बुजिया? मानो हेंथा होयो? जायनि थाखाय जुरियाबो सोलायलांबाय। Juri, bobek ni siapa dugi hang denglai? Roh tengok tu bunyi. Saliku. Aduh. Bodo, sorik tor bilai. Siklaya mathing bisnis gobaibay. Siman, deni gua nunggu. Embuah bare-bare deni se. जीवोनी खुगया गुगली हुई भाई। बहुदा, आज ये दोनों को ऊपर पहुंचाने के लिए यही मौका है। बेजुरी को हमने लबू। Juri. Hasil mana mereka?
Siman, sikat! Bos, sadakho kolase jagrana la. Labu. Bini unaw naijabkhौ नायदो. Oh, dadagiri nोङो. Hei! Mana bae dङ? दांना हो दोखो दोखो. नायबाय दं. दसे उनाव. Hei! लागायना हो. Mabar. Bodo, नोंनिया मा मोखांनायखौ लांदों बेयाव आं दं. Hei, Juli जाहैनांगौ आंजों. फैदो. जुलिया जाथारनांगोन. Hei, hei. सिनायाखै बेटा शाला. Hei, बाथौ मन्दिराव जुलि जाहैनांगौ. Hei, hei, थाबैनो फै. Siman! गैला नोंनि हिर'आ. गाबनानै जेबो मुलाम्फा गैला. Siman! Bodo, नोंसोर एसेबां इनाय दा खालाम. जुलिया आखाइ एंगारना हो. Oi, hero, आंनि लामायाव मानो हेंथा बायदि? जुलिया आंनिसो. फै! नों मा सान्दों? आंजों जुलि जाया नोङो? फै! Siman! Siman, आं जोबोद गिनाय मोनबाय.
Ang जोबोद Juli. गिनाय मोनबाय नों मानो गाबखो? Sialah. माबायसा मोनदों? दामसा मोनदो Sikat गरं लावथि गौरांनो जुरि जुरि मा जाखो नों? जुरि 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 ज' देखायदो Juri, Bodo ni unek kuliah sini. Juri, dengan terus jaya, apa yang sabunku? Nania mau dari parti. सार प्रेसेन्टआ माबायदि जाखो? प्रेसेन्टआ हामगोन नाथाय 1.5 लाखसो थांगोन नोंसोर रांखौ जगार खालामना लाग्रो बिमा नों खोनादोंना डक्टरा बुंनाय रावखौ? औ खोनादों बिफा दालाय माथो खालामबावनो जाथाया जाबाय जेब्ला बिमा नोंनि आंनि गरफा गरनै थाखा खामायनाया बबेयाव थोबावनो बे 1.5 लाख गाहाम रांखौ आं बबेनिफ्राय मोनबावनांगौ हाय गसाय मा मैया जाथाय लाबोखो होनबा बिफा बे खरलबसे थानाय हाखौनो फानदो राननोबा रानथारथोंसै बे फिसा जुरिनि जिउखौल' मोजाङै लाखिनो हाथोंसै आदै मादै जुरिनि जाथायाव नांनाय रांखौ आं बुथुमगोन श्रीमान नोंनि रांखौ जोंनो नाङा नोंनि थाखायनो जादों बे जाथाया नों जुरिखौ दा जोथोन लासै बेखौ बे जाथायनिफ्रायनो बावगार नों ओंखारलांनो हासिगौ दानो ओंखारलां उनाव लोगो हमलायनोसै आच्छा दे बिदिब्ला आच्छा नोंसा माबाफोर जादों नामा आरो बै सेंग्राया मानो गाबनानै थांखो मानोथो सिरि थाखो आदै जाथायखौ आंनोबो खिन्थाजागौमोन नामा मा जाथाय जादों नोंसा फिसा नोंखौ आं सिनायाखै बबेनिबा जाखो आदै आंनि सिनायथिखौ उनाव मोनथिगोन जाथायखौल' खिन्थाग्रोदो फिसा आंनि फिसा हिन्जावा गेदेर मोनसे जाथाय जादों दा बेखौ फाहामनो थाखाय 1.5 लाख थाखा नांगौ बे एसेबां बुरजा रांखौ जों गाहाय थाखोनि न'खरा बोरै मोननांगौ फिसा जों बायदि न'खरा माबा मोनसे दुखु खैफोद जायोब्ला थैनायनि अनगायै जेबो राहायानो गैया जेराव नांगौनि रांखौनो मोनाबा बेबायदि नङा आदै जाथाया जायोब्ला माबा मोनसे राहायाथ' ओंखारगोन ना जोंफोरबायदि सुबुंखौ सोर नायफिननो फिसा सोरबा सासेयाथ' हेफाजाब होगोन ना
नोंसोर जाथायनि सायाव हेफाजाब नागिरोब्ला सुबुङा सुबुंखौ हेफाजाब होनायानो सुबुंनि धोरोम। फिसा जों बायदिया दुखु खैफोदाव हेफाजाब मोनब्लाबो रांनि बेलायाव बबेयाव मोननांगौ जाखो? आदै आरो मादै नोंसोरनि आंखालनि रावखौ दा बुंसै। आं नोंसोरनि बे जाथायनि सायाव जेसेबां रां नांगौ बेखौ आं आबुं खालामगोन। फिसा नों मा बुंखो? बे हस्पिटालनि डक्टराबो आंजों मोजां सिनायथिखा। नाथाय फिसा जों रांखौ बोरै हरफिननांगौ जाखो? बेफोर उननि राहा। दे आं डक्टरजों रायलायनानै दोनलांखानोसै। बेमारिया रिलिज जाखालि आंखौ बेयावनो लोगो मोनगोन। आदै मादै थाथ'लायदो बिदिब्ला। दे फिसा। खुलुमबाय। खमसो जाबाय नामाब्रा? फेनाय मोनथ्रासै माथो। मा लोंबावनो नामा? दङो लायबावनोबा। दे नोंसोर लोंदोलै आं थांनोसै। मानो हा? दानो थांसै लोंला होमबा? औ लायबावनो हरनांदोंमोन ना आङो। नोंसोर लोंदो। दे बिदिब्लालाय मोजाङै थांलै। जागोन दे। जोंहा सानैजों लोंबावनांगौ। जागोन। 200 रां दंबावो। लोंजायोब्रा लायोब्लालाय लायनोसैथ' र' ओइ गथ'फोर बेयाव मा खालामदों नोंसोरलाय? गोदाव सोराव सोरनि फिसाफोर नोंसोरलाय? माबालै आदै गरमखाय एसे थान्दा लोंफैदोंमोन। थान्दा लोंदोंना जौ लोंदों नोंसोरलाय जाम्बाफोर? हा आदै बोथोरा गरमखाय एसे लोंदोंमोनलै। लाजिया लामा सामा बेबायदि लोंनो? गाज्रि दा मोनसेलै आदै। गाज्रि दामोन नङा नोंसोरखौ पुलिसनो लागायनाबा जासिगोन। बिमा बिफानि बाथ्राखौथ' लाखाया नोंसोरो? निमाहा होदोलै आदै जों दिनैनिफ्राय जौखौ लोंथारलिया। नोंसोरनि आखल मोजाङा दसेल'। दानो सोलायफिनगोनबो। आं सिमान बिमाय। नोंसोरो सिमानजों लोंनाय सोबनायखौ गार। आदै जोंथ' सिमांखौ जेबो जानो लोंनो फोरोङाखै। गावसो बोरै जाखोथाय जों जेबोखौनो हमनायासै आदै। थेवबो बिजों सोबनाय लोंनायाव लोगो दाजा। आं थांबाय। जागोन दे आदै।